गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गासैबो मोजाङैनो दङ। आं दिनै बर' हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनानै दोननो लुबैदों। आं सानादि आं हारिनि थाखाय सोरखौबा सोंखारिनो सोरखौबा बुंनो, नाथाय बर' हिसाबै सम लानानै नंखाय बाथ्राफोरखौ खोनासंनानै थानो हाया, बुंनो गोसो जायो। मैया जों निउसाव नुनो मोनदों बिथां आदा कास्टम आरो बिथां ब्रादार अर्जुन, बिथांमोनखौ जों मैया नुनो मोनदों। आं दा बिथांमोनखौ लानानैनो फंसे बाथ्रा बुंनानै दोनगोन आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनै बिथां आदा कास्टम मोना जोबोर गोरों मानसि आरो बिथां अर्जुन जोबोर गोरों मानसि। दिनै बिथांमोना जोंफोरबायदि इउथ्सखौ, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ फोरोंनो हानाय काबिलियत दङ। आं बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा सासे सानै दैदेनगिरिनि थाखायनो बर' हारिया अलखदाव थांनो मोननाय नङा। आरो बर' हारिनि गेजेराव मिसा बाथ्रा बुंग्रा, जोंनि बर' हारिनि गेजेराव गामि गामि गोबां जेबो मोनथियै दङ। बर' सुबुं, बिमा बिफा जा बुङो बेखौनो खोनासङो। नोंसोरनो लामा बानायना होगोन, नोंसोरनो दै होगोन, नोंसोरनो 500 होगोन, नोंसोरनो बेफोरबायदि फैसा होजोबगोन। बेफोरबायदि बुंब्लानो मानिजोबनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गामि गामि जा बुंहैयो थांनानै बेखौनो लायो। जोंनाव बेफोरबायदि दङ। बर' हारिनि गेजेराव मिसा बाथ्रा बुंनाय जों खोनासंनानै थानो हानाय नङा फैनो गोनां समाव। आं रोखा बुंखायो, दिनैनि दिनाव आदा बिथां कास्टम आरो ब्रादार अर्जुनमोन बायदिया नंखाय बाथ्रा बुङोब्ला आं डाइरेक्ट रोखा बुंखागोन, फैनो गोनां समाव धुलाव जिरायगोन। मालाबाबो गिनाय जानाय नङा। नंखाय बाथ्रानि सायाव, हारिनि सायाव नंखाय बाथ्रा बुङोब्ला, थगायनानै खामानि मावोब्ला जों मालाबाबो गिनाय जानाय नङा। आं मालाबाबो गिनाय जानाय नङा। आं बिथांमोननि न'आवबो मोनहैगोन, बिथांमोनखौ लोगोबो हमगोन, बिथांमोनजों सावरायलायगोनबो नंखाय बाथ्रा बुङोब्ला। हारिनि थाखाय नोंथांमोना आदामोना दिनै गोरों मानसि, नोंथांमोननि बाथ्राखौ जों खोनासङो, रायजो राजाया खोनासङो। नोंथांमोना धोनि जायो, गोरिब जायो, बे नोंथांमोननि खोथा। नोंथांमोना गाज्रि खामानि मावनानै धोनि जायो, थेवब्लाबो जों जेबो बुङा। नाथाय थगायनाय रावखौ जों मालाबाबो खोनासंना थानो हानाय नङा। गुबुना खोनासंनानै थायोब्लाबो आं थगायनाय रावखौ मालाबाबो खोनासंनानै थानो हानाय नङा। थगायनाय रावाव आवाज होथारगोन। नंखाय रावखौ जोङो रावबो फैनो गोनां समाव जोंनि बर' हारिनि मानसिफोराबो सापर्ट खालामनाय नङा। दिनैनि दिनाव नोंथांमोना नुनो मोनदों खोमा, थांनाय समाव आङो सासे मानसिखौ इन्टारभिउ लादोंमोन। बिथांनि बिराद गिदिर गिदिर लेक्सार, बिथांनि गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनाय, बिथाङा ओरैबायदि प्रमद बर' बिथांखौ, मानगोनां प्रमद बर' सारखौ ओरैबायदि सोंखारिदोंमोन, बेयावनो आं बिथांखौ इन्टारभिउ लादोंमोन। बिथांनि बाथ्रा बुंनायावनो। बिथाङा प्रमद बर'आ बोसोरसे जाबाय, बोसोरनैल' जाबाय, बिथाङा मा मावदो मा मावाखै बेखौनो हमदांनो हायाखै बिथाङा। बेयावनो बिथाङा प्रमद बर'खौ ओरैबायदि सोंखारिदोंमोन, बेनि गेजेराव बिथाङा दिनै मा जाखो? उल्था जाबाय। उल्था जानानै दिनै बिथाङा ससियेल मिडियायावनो ओंखारनो हाला। हाजार मोजां बाथ्रा बुंफै, दिनै बिथाङा ससियेल मिडियायाव ओंखारब्लानो कमेन्ट बक्सआव नायै जोंनि बर' लाइमोनफोरा, आंनि आदायानो जा उन्दैयानो जा, बिथांनि फंफ्रोमबो बाथ्रायाव बिथांखौ कमेन्ट बक्सआव थांनानै नायहै। बेसेबांबा लाजिनांथाव बाथ्रा। बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंग्रा मानसिखौ जोंनि बर' हारिनि समाजनि फैनो गोनां इयुथ उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो बुजिजोब्बाय। बेफोरबायदि मानसिखौ जोङो मा रावबो सापर्ट खालामनाय नङा। जों राव हरगोन, रायगोन, सासेल' नङा हाजार लाख बर'आनो रायजोबगोन। बेफोरबायदिनि मानसिनि बाथ्राखौ जों खोनासंनो हानाय नङा आरो बेफोरबायदिनि मानसिनि उनावबो जों गिदिङा। बेफोरबायदि मानसिनि खिथु उनावबो जों मालाबाबो थाफाया। गोरोंब्ला गोरोंखौ देखाय आरो गोरों हिसाबै खामानि माव। बेयाव फै थांलाय, बेवहाय थांलाय, बेवहाय थांलाय, रायजो राजाफोरखौ माने उलुं गुलुं दावराव दावसि, जोंनो बेफोरबायदिखौ नाङा। थिर साननो हानाय, मोनसे जायगायावनो थानानै साननो हानाय, खामानि मावनो हानाय,
खामानि मावनो हागोन ना हाया बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। नाथाय थगायनानै रायजोफोरखौ ब्रेनखौ वाश आउट खालामनाय, गामि गामि थांनानै गामिनि मानसिफोरखौ, गामिनि जोंनि बर' बिमा बिफा बोराय बुरै जेबो मोनथियि गामि सिङाव हाबनानै थानाय बिसोरनि ब्रेनखौ वाश आउट खालामनाय, नंखाय बाथ्रा बुंनानै जों बैफोरबायदि रावखौ जोङो खोनासंनानै थानो हानाय नङा। नोंथांमोना जा मावो माव, मोजांखौनो मावो गाज्रिखौनो मावो, नोंथांमोना दिनै मिथिखागौ, नोंथांमोना गासैबो गोरों गोजाखा। मा मावोब्ला मा जागोन बर' हारिया दिनै मा जानो थांगासिनो दङ, दिनै गासैबो बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा गासैबो मिथिखागौ। बेनि गेजेराव जों नंखाय बाथ्राखौ बोरै खोनासंना थानांगौ? जोंबोथ' नायो इउटुब, जोंबोथ' निउस नायो, जोंबोथ' गिदिर गोलावफोरनि बाथ्रा बुंनायखौ जोंबोथ' खोनासंनो लुबैयो। नाथाय नंखाय बाथ्रा बुङोब्ला दिनै सोर नायगोन? दिनैनि दिनाव इउटुबाव भिउआनो जाला। गिदिर गिदिर मानसिफोरनि बुंनाय बाथ्राफोरा दिनै निउसावबो भिउआनो जाला। मानो जाला? मानो नाया? इउटुबारफोरनि भिडिअखौसो नायो। दिनैनि दिनाव दैदेनगिरि गिदिर गिदिर मानसिफोरनि बाथ्रा बुंनायखौ इउटुबावबो भिउआनो जाला, नायलानो, मोजां बुंबाबो गाज्रि बुंबाबो। मानो? मानो नायला रायजोफोरा? रायजोफोरा बुंनोसो हायाखै। रायजोफोरा बुंनोसो हायाखै। आं सानो बिथाङा दा कास्टम आरो अर्जुन बिथांमोना हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुंगोन, मोजां खामानि मावगोन, हारिखौ मालाबाबो थगाया, हारिनि थाखाय नंखाय बाथ्रा बुङा, इयुथ्सफोरखौ बुजायगोन। नोंथांमोना जोबोर गोरों मानसि, नोंथांमोननि मोनफ्रोमबो बाथ्रा, बुन बुन बाथ्राखौ जों खोनासङो, नोंथांमोननिफ्राय जोङो सोलोंनो नागिरो। नोंथांमोना एसेबां फरायनो मानसि, जों फरायनो मोनाखै जिबनाव, जों फरायनो मोनाखै, जों आधा ससेयावनो फरायनानै गारनाय मानसि, जोंहा एसेबां नलेज गैया। जों अन ग्राउन्ड नलेज दोङो, जोङो पाहाराव गाखोनाय, बरफआव थांनाय, सानथाम सानब्रै 20 किल' 25 किल' बेग बानानै हाजो सायाव थांनाय, बैफोरबायदियाव जोंहा एक्सपिरियेन्स दङ अन ग्राउन्डआव। नाथाय बैफोरबायदि जोंहा फरायनायाव बा जों फरायनो मोनाखै जिबनाव। बेनिखायनो आं बुङो, जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर गोरों गोराफोरा जाहाथे मिसा बाथ्रा बुङा, सैथो बाथ्रा बुं, सैथोजों आवगायलां, थगायना जोंनि बर' हारिनि बिमा बिफा, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंनाङा। नंखाय बाथ्राखौ सेन्ड खालामनो हानाय नङा जोङो फैनो गोनां समाव, मालाबाबो खोनासंनानै थानो हानाय नङा, स्रि थानाय नङा। गोनांथि गैया नोंथांमोननि सायाव बाथ्रा बुंनो, थेवब्लाबो जोङो हानाय नङा। जोंहा मावना जानो हानाय काबिलियत दङ, जोङो मावनानै जागोन, हालेवगोन, गय गायगोन, फाथै गायगोन, बाजाराव मैगं फानगोन, मावनानै जागोन, दोखो दोखो मावगोन सान्दुं गोसायाव। थेवब्लाबो नंखाय बाथ्राखौ खोनासंनानै थानो हानाय नङा। जियानो जा, रावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव नंखाय बाथ्रा बुंनो दासान, फैनो गोनां समाव नोंथांमोना जा मावो माव, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।